इंराजियावनो फंसे बाथ्रा दंखायो, नाथिं is impossible होननाय। बे बुहुमाव मावनो हायै जाथावै, मानसिया मावनो हायै मोनसेबो खामानि गैया होननानै। मानसिया मावनो हायै जेबो खामानि गैया, नाथिं is impossible. हाखाथारो मानसिया, नाजानाय थाबानो हायो। आरो नैबे दा नोंसोरनि जि बैसो, बे बैसोआनो बे गावनि जिउखौ दानायनि साबसिन सम। बेयाव जानला मोनला खालामना लाबानो सेस जोबखाबाय। बे बैसोआनो जिउखौ दानायनि, बे बैसोआनो केरियार बानायनायनि, बे बैसोआनो गावखौ सासे मोजां मानसि महरै गायसननायनि। जेब्ला मोजां खामानि मावगोन मोजां बान्था मोनगोन, जेब्ला गाज्रि खामानि मावगोन साजा मोनगोन। बेनो इसोरखौ जों नुवा, नाथाय इसोरा बयनिसिमबो थार साजाखौबो होयो, थार अननायखौबो होयो। इसोरखौ जों दङ गैया मिथिया, नाथाय इसोरारि जि फिथाइ बेखौ जों मोनखायो। मोजां खामानिनि थाखाय मोजां, गाज्रि खामानिनि थाखाय साजा। आरो बे बैसोआवनो मानसिया सोब खामानि मावनो हायो। बल गेलेनो हायो, सौलायनो हायो, खारनो हायो, हाजो गाखोनो हायो। बेनो केरियार दानायनि। नों स्पर्टसआव केरियार खालामनो हायो, फरायनानै केरियार दानो हायो, गेलेनानै केरियार दानो हायो, आबाद मावनायनिबो नों केरियार दानो हायो, आबाद मावनानैबो। बेनो सम। आरो बे समखौ ओंखायनो मोजां खामानियाव बाहायनांगौ, फरायनायाव बाहायनांगौ, गियान आरजिनायाव बाहायनांगौ। गियाना जाबाय गोहो। नों जेसेबांनो गियान आरजिना लानो हागोन, एसेबांनो नों गावनि आथिङाव गसंनो हागोन। नोङो रावनावबो सोनारनो गोनां जानाय नङा, रावनिबो नोङो थुखे थुखा बा आखाइ हमनाय नोंनो नांनाय नङा। मानो होनबा नलेजानो पावार, नलेजआ पावार, गियानानो गोहो। बेखायनो बयबो बे समा, बे बैसोआ ओरैबायदि मोजां बैसो, बेखौ आलाय सिलाय खालामनो नाङा। जोंबायदि बैसोआव जोंबो दाबो जोंहा उन दाहा जाबावो। आरो एसे मोजां फरायबावनायमोनबा निता मेडाम बायदि इउनिभारसिटियाव साख्रि मोनगौमोन होननानै जोंहा सानदों। जोंबो दा उन दाहा खालामबावो, दाबो आरो एसे नाजाथाबबावबा माथो आरो गोजौआव थांबावनो हागोन होननानै। आरो जों दा उन दाहा खालामनानै मुलाम्फा गैला। नोंसोरो ओंखायनो उनाव उन दाहा खालामनाङा, जाहाथे उन दाहा खालामनांगौ जाहाथे जाया, बिनि थाखाय दानिफ्रायनो गोख्रों जानांगोन, सेल्फ डिटारमिनेसन थानांगोन। फरायनायनि अल्टारनेटिभ गैया, फरायनायनि खुनु बारस'नाय लामा गैया। जि लेखाखौनो फराया मानो, क्लासनियानो जा बायजो लेखायानो जा, गियान आरजिनायानो जोंनि खामानि। दानि दिनावथ' बिजाबबो लानानै फरायनांला, जोंनि पकेटावनो थायो गियाननि बाख्रिया। मबाइल फनावनो जोंनि गियाननि बाख्रिया पकेटावनो थायो। नाथाय बे मबाइल फनखौ जोङो मोजां खामानियाव बाहायनांगोन, नलेजफोरखौ जों बेनिफ्राय आरजिनांगोन, गियानफोरखौ जों आरजिनांगोन। जायखिजाया बिजाब फरायनानै जोङो गियानखौ आरजिनो हायो। बिजाब फरायनानै गियान आरजिनानै गावखौ सासे आबुं फुल फ्लेजेड सासे आबुं मानसि दानाया गाव गावनिनो बिबान। बेखौ रावबो खालामनानै हानो हाया, फोरोंगिरिया हाजोबा, बिमा बिफाया हाया। बेखौ गाव गावनो मावना लानांगोन, गाव गावनो गियानखौ आरजिना लानांगोन। बयबो बेयाव थानाय फरायसाफोरा बिथांमोना जाफुंसारथों, बिथांमोननि गोजोन इयुनखौ हास्थायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ।